आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बांग्लादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसखौ रागा जोंखांदों। बांग्लादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसनि सेकेन्ड नेक बिबुंथि होनायखौ आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रागा जोंखांदों। रागा जोंनानै आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सा सानजानि दैदेनगिरिफोरा बांग्लादेशखौ बोखावनानैबो लैथोसिम लामा बानायनो हायो। आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोहम्मद यूनुसनि बिबुंथिखौ गोसोखौ गाज्रि रोखोमै एवथुखां होनाय आरो गनायजाथाव नङा होननानै बुंदों। बिथाङा मोनसे ससियेल मिडिया पस्टआव बुंदों दि सा सानजा भारतनि 7 बिब' बिनानावफोरनि सोमोन्दै बांग्लादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसनि बिबुंथिया सोंखारिजाथाव आरो बेखौ गोख्रोङै सोंखारिनांगौ। बांग्लादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसआ चीनखौ भारतनि सा सानजा रायजोफोरखौ मुंख'नानै गावनि रांखान्थिखौ फेहेरनो खावलायदोंमोन, जाय दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। भारतारि दैदेनगिरिफोरा मोहम्मद यूनुसनि बिबुंथिखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन। बिथांमोनहा बुंदों दि सा सानजाखौ भारतनि गाहाय लामाजों फोनांजाबनो थाखाय मोनसे गोख्रों रेलवे आरो लामा नेटवर्क जौगाखांहोनाया गोनांथार। भारतनि माखासे इसिङारि बेरेखा सानग्राफोराबो गिख्रंथाव महरै सा सानजाखौ भारतनि गुबै हामानिफ्राय आलादा खालामनो बे गोनांथार लामाखौ दानस'नो सुबुरुन होदोंमोन। आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेकेन्ड नेक करिडरनि गाहायाव आरो बेनि सोरगिदिं मोनसे गोख्रों रेल लामा आरो लामा नेटवर्क जौगाखांहोनो खावलायदोंमोन। बिथाङा बुंदों दि बेवहाय मख'जाथाव इन्जिनियारिं जेंनाफोर थानो हागौब्लाबो बियो थि खालामनाय आरो गोदान दिहुनथायजों जाथावना। यूनुसनि बेबायदि रागा जोंहोग्रा बिबुंथिफोरखौ गोरलैयै लानो नाङा। बेनि फिननाय होनानै तिप्रा मथा पार्टीनि गाहाय प्रद्युत मानिक्यआ बुंदों दि इन्जिनियारिं चेलेन्जफोराव कौटि कौटि रां खरसा खालामनायनि अनगायै जों बांग्लादेशखौ बोखावनानै जोंनि लैथोआरि सौहैनायखौ रोखा खालामनांगौ। चिटागं हाजोआरि ओनसोलाव थाग्रा हारिसा हारिफोरा 1947 मायथाइनिफ्राय भारतजों थानो लुबैदों। लाख लाख त्रिपुरी, गार', खासि आरो चाकमा सुबुंफोरा दिनैसिमबो बांग्लादेशआव गोब्राब थासारियाव थागासिनो दङ। जों बे आयदाखौ जोंनि हायुंआरि मुलाम्फा आरो बिसोरनि मोजांनि थाखाय बाहायनांगौ। बांग्लादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुस, जाय चीनआव दावबायदोंमोन, चीननि हायाव बुंदोंमोन दि ढाकाया बे ओनसोलाव लैथोफोरनि सासेल' दिथागिरि। चीनखौ गावनि हादोराव इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय हांख्रायहरनानै यूनुसआ भारतनि हेंथाफोरखौ फारिलाइ खालामदोंमोन आरो चीनखौ गोसो बोहोनानै बुंदोंमोन दि चीनआ बांग्लादेशआव फालांगिनि थाखाय मोनसे मख'जाथाव खाबु दङ। मोहम्मद यूनुसआ भारतनि सा सानजा रायजोफोरखौ मुंख'दोंमोन, जायखौ 7 बिब' बिनानावफोर बुंनाय जायोमोन। बिसोरो फारफ्रोमथिंबो हाजों बेंखनजानाय हादोर, जाय भारतनि मोनसे लेन्डलक ओनसोल। बिसोरहा लैथोसिम सौहैनो हानायनि लामा गैया। बे गासै ओनसोलाव लैथोनि सासेल' रैखागिरिया बांग्लादेश। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770745550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।